Hello guys, welcome to my YouTube channel. So जों दिनै ना सारनो फैदों मामायाव सोरमांगा दैयाव मा होनो बानुपारा ना मा जायगा बेयाव कनरगावनि साहा ओमफ्राय गोदो दैया बेजोंसो बोहैयोमोन सोरमांगाया ओमफ्राय दा साहाजोंसो बोहैयो दैया बिनि सानजाजों दे नायलांबाय थादो भिडिअखौ र' देखायगोन आं नै जोंना जाहांबाय नै ना सारग्राफ्रा जोंना लोगोफ्रा नायदो नै बेयाव सारगोन जों दे गैला मानजोब्बाय आइदै ना सारफैदों आं रायजोफोर ना एकदम माबायावसो मा होनो सोरमांगा नै बिदियाव बेखौ बारनांगौ जोबगोनलै माथो कपि दं माथो सोरनि आदै बागाना बे अ आइदै जादोंबोदां माथो खि फान्थावाबो नै माबाना होबा जागौमोनथ' फान्थाव बागान र' ना सारनायखौ देखायनि आं नोंसोरनो खोस्लिफाना बोखारनांगौलै बिरादनो नैबो फान्थाव बागान बानलु बागान फिथाइयानो गैया खम नै बिथिं जोगोनार दं जोगोनार बिजौआ भाजा जानो मोजां जागोन औ बोरै लामाया रास्ता नायगौ आइदै सुआनो हाबना होदों नै नायलाय थै गलायबाय दे नायलांबाय थादो ना सारनायखौ देखायनोसै आं नोंसिनो माबायदि सारो खोस्लिफानाखौनो बिराद बोखारनांगौ जि गोथौ गोदोनासो जानो नागिरखायो बबेहायबा नै नायलांदो देखायनोसै आं र' मोनसे बिसोरो बेलेगसो सारदों बेलेग मानसिफोर नायलांबाय थादो बे जायगाया बिसिनि हा जाहैदों बिसोर सारनाय सारनायनि जायगाया खुसिया जोंना खुसियानो गैया ना माबाबो दं मा होनो ना सल ना सिंगि बामि बामिथ' गैया सरि माबा दन्दरसो जायो ना थथा मागुर बिसोर बिदि खालामदों ना दहाय खालामनाय बायदि बेखौनो माबानो रोङाखै दहाय खालामनाय बायदि बिदि खालामदों औ जों बायदि दे हनै मालाय बिदि बानायाबा हाखाया जोंसा माबायदि थाब जायोना औ जोंनिजों एखे सारदों जोंबो बिदिनो बानायदों नै मालाय जालि होनानै दोनदों खेबनैसो बानायबावसै दोनबासो मोनो जाहैदों ना गिदिर गिदिर थायो
सुहाबनाया मा होनबाय नुबाय खयजन दं आसारग्राफ्रा साराय 11लै 11,000 साराय 11,000 साराय 11 बेसे नायसै सुदे लोंग्रोसो नागिरबाय खावसे लोंग्रो खावलागासिनो दं ना फिसा मोननायनि माबा खायाखैना बेखौ लाफाबानो जायो खायलाखौ हनो हनो नायाव निखा जायोब्रा दे एबार खनसे फै जेबो नङा जानोलै मा जोंना बिदि बारा गैया जाय फैखायो बेनो जायो नानि फिफा गैया मालाय खनसेयाव फैनांगौलै ना ना फिफाबाथ' साबसिनसो नामा बै माबा लान्जाय गोलावा गाखोआ ना गाखोआबा नङा बिगुर गैयैखौ होनाखै आङो गेलेनायालाय एसे गेलेखागोन ना गेलेनायालाय एसे गेलेखागोन होनदा दे ना थानो जायगा ना जि दंदां नोंनावबो गिदिर आयदै थिगैनो जादोंमोनलै जोगोनार बागाना मैगं बागाना बेयाव आलदा होबावनांसिगौ बे हायोबा आलु बुरनायाव आलदा आलदा मैगं जोगोनारा फिसासालै बानलुआ खादोलै गोदोनि सोरमांगा दैमोननो बे फुराना दै रेस गालांनाय नायदो दा हौरै बारनानै हौरै साहाजोंसो फान्थाव खानो नागिरखो ना माखो फाननायबा लाजागौमोन ना फाननायबा लाजागौमोन फान्थावा फान्थाव नै देखायनोसै फान्थाव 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 मालाय मा बेलाय लाव नै बे थाइबें नै लावा खेबखो थाइबें बा देन्जार गिदिरलै राजा लाव राजा नुफेरबाय नायदो नै आयु लामाया आयदै सुआ नायलांबाय था नुलांगोन लासैनो जों सारनायखौबो नाखौ सोरमांगा दै बन'रनि एसे साहाजों ओमफ्राय जों बन'रनि एसे साहाजों दै सोरमांगा दै बन'रनि हाबाजों फैसिगोन
सना नोंबो आंबो जुलिखौ लाथायला नामा बिदिनो सिं सिं गोसो थोलायबाय थाना खाफालाव दङब्लानो ना गोरानाबो बिदै दैयोनो जोंलाय आरो बिलोनि ना सिंगि बावसो सोर सोर गिदिंनाय सिलिंनि फांखाखौ नायनानै सा मोनांलायनाय गान्दुखौ गोबानानै उल्थां फाल्थां नोंनि महरखौनो सानबाय बायनानै एखनब्लाथ' दाउला सिन्थायनो गिसिर गलायथारसै एखनब्ला सानो आङो नोंबा आंखौ गुबैयै मा सानमारो मिथिगौ सानो लाजिनोबो ओंखारो लिलि लाला सानोब्ला बाबु बिमा होननायसिम सहैलायलाङो गोबाहां जाना नोंखौ थाबथाहोयोबो कम्पिउटाराबो आंना गैमारलिया नामा थिक थिक थिकायाबो बेयावनो रोनाव हरो थिक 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 गोसोआसो गाजा बेरगलायलांनोसै आंनिया मिथिनानैबो मानो मिथियै बायदि नों सना सरि गाइस आं नोंथांमोननि सिगाङाव जोंनि ना मोननायखौ दिन्थिनो हायासै बेनि थाखाय आं नोंसिनाव निमाहा बिनाय जाबाय मानोना जोंना मोदोमनि जिया गुसु जाथारबायमोन गोजांबाय बिरादनो दुगैनो लुगैबायमोन बेनि थाखायनो थाब थाब दुगैनो थाखाय दैयाव फैनाय जाबाय गाज्रि दामोनलै लोगोफोर मालाबा मोजां देखायफिनसै आं नोंथांमोननो स' गाइस भिडिअ'आ एसेनोसै नोंथांमोनहा मोजां मोनदोंबा लाइक खालामदो शेयार खालामदो आरो साबस्क्राइब खालामदो थेंक इउ फर वाचिं